हेल्लो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों निउ इयारनि मोनसे आपकामिं मोनसे स्पेसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि बिथां जे नार्जारी बिथांनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे फैनो गोनां निउ इयारनि मोनसे स्पेसियेल आपकामिं मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दं लोगोफोर। लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव आगोलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होखादोंमोन बे सरलपारा मुंनि आपकामिं मोनसे मेथाइनि मोनसे मिउजिक भिडिअ फैयोब्ला आं नोंथांमोननि सेराव आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होगोन होननानै। दायो बे सरलपारा मुंनि आपकामिं मोनसे मेथाइनि गोदान मोनसे मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला UN क्रिएशन चेनेलनि गेजेरजोंनो जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मोनसे गोदान मोनसे मिउजिक भिडिअ गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि फुल डिटेल्स मिन्थिनाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हायासै। जिखुनु नोंथांमोना बे गोदान मोनसे फैनो गोनां सरलपारा मुंनि आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।